खुलुमबाय निउज 24 बड'लेण्ड नायगिरि बयनिसिमबो बरायनाय हरबाय ब्रेकिं निउजजों आं करिना बर'। बी डिभिजन जोलुर लीग 2022 बादायनाय गेलेनाया सोमलिगुरि गेलेग्रा फोथाराव दिनै बेखेवजाबाय। पानेरि रिजनेल स्पर्ट एसोसिएशन आरो पानेरि दखरा बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बी डिभिजन लीग 2022 जोलुर गेलेनाया पानेरि सोमलिगुरिनि गेलेग्रा फोथाराव दिनैनिफ्राय जागायबाय। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय पानेरि सोमलिगुरिनि गेलेग्रा फोथाराव 2022 मायथाइनि बी डिभिजन जोलुर लीग गेलेनायखौ दिनै मंगलबाराव बेखेवना होयो। भेरगाव जिल्ला स्पर्ट एसोसिएशननि आफादगिरि बिन्द राभा बिथाङा हाबाफारिखौ दैदेनो पानेरि स्पर्ट एसोसिएशननि आफादगिरि अमर दैमारिया लोगोसे पानेरि एबसुनि आफादगिरि तपेश्वर बर'जों गाहाय नेहाथारि आरो बिबानगिरि बिथांमोना बाहागो लायो। बेखेवनाय हाबाफारिनि गेजेरजों बिथां राभाया गेलेनाय बिथिंजोंबो जिउ राहा दाना लानो हायो आरो देहा मोदोम गोग्गो लाखिनो हायो होनना बुंथियो। সিমানখিনি উন্নতি হোৱা নাই। আমি লেডিজ ফুটবলো অলপতে চাইছোঁ ডিমাকুছিত, তাতো দেখিছোঁ অসমৰ দলটো ভাল খেলিছে যদিও ভালতকৈ বেয়া বেছি খেলিছে। গতিকে প্ৰফেশ্যনেলিজিমটো আনিব লাগিব, পেছাদাৰী হ'ব লাগিব খেলুৱৈসকল। খেলুৱৈসকলে ভাবিব লাগিব যে মই ফুটবল খেলিয়ে ভাত খাম। আজিকালি চাকৰি ক'ত আছে? চাকৰিটো নায়েই। दिनैनि बेखेवजेननाय गेलेनायाव बादायलायो सोमलिगुरि मोनसिं क्लाब आरो साहा गेजेरकुसि बिरहां क्लाब। पानेरि स्पर्ट एसोसिएशननि आफादगिरि अमर दैमारि आरो पानेरि दखरा एबसुनि आफादगिरि तपेश्वर बर' बिथांमोना दिनैनि बी डिभिजन जोलुर लीग 2022 गेलेजेननाय हाबाफारिनि सायाव खौरांगिरिनो फोरमायनाय राव। निउज डेस्क रिपर्ट निउज 24 बड'लेण्ड। दिनै 5 जुलाइ बेवहाय पानेरि रिजनेल स्पर्ट्स एसोसिएशन आरो पानेरि दखरा एबसु जथायै जे बोसोरफ्रोमबो जे बी डिभिजन लीग बे लीगखौहाय जों होबोबाय थादों आरो दिनै 2022 मायथाइनि दिनैनि तारिखआवहाय जोङो बे सिमलिगुरि गामिनि जे गेलेग्रा फोथार बेयावहाय जों दिनै जोंनि जे जोलुर बादायलायनाय बेखौ जों जागायजेनबाय। बेयाव दिनै जागायजेननाय टीम हिसाबै सिमलिगुरि गामिनि मोनसिंसिं क्लाब आरो लोगोसे बारहां क्लाब नर्थ गेजेरकुसि बिथांमोननि बादायनाय दा जागासिनो दङ आरो बेयाव गासै मोन 12 गामिया बाहागो लाफैदों आरो जों बे गेलेनायखौ अर्थात जोंनि दखरानि सिङाव जिखिनि गामि गासै मोन 25 रेभिनिउ भिलेज दङ। बे मोन 25 रेभिनिउ भिलेजनिफ्राय जों हांख्रायनानै लाबोयो जे बिथांमोनखौ गेलेहोनानै नै बी डिभिजननि उनावहाय जोङो ए डिभिजन लीगआव बिथांमोनखौ चेम्पियनखौ गेलेहोयो आरो जै बी डिभिजन लीगआवहाय जायखिनिया चेम्पियन जायो जोंनि बड'लेण्ड मार्चेस जितु टुर्नामेन्ट ट्रफि बेवहाय जों बिथांमोनखौ गेलेनायनि मोनसे चान्स होयो। दा बिदिनो फैयै फैयै दिनै जों जागायजेनबाय। हयथ' बेयाव जों जोंनि ओनसोलनि जि खना खनला गामिफोराव जि गोलैसोनाय जि सेंग्राफोर दा गेलेनो मोजां मोननाय जिखिनि सेंग्राफोर दङ बिथांमोनखौ जोङो नागिरनानै जों बेयाव गेलेहोनाय जायो आरो बिथांमोननि गेलेनायजोंनो बिथांमोननि भबिष्यत जे जों माबा मोनसे बानायनो हागोन बेखौ जों थांखि लानानै बे गेमखौ होबाय थानाय जादों आरो बे मथे जों इमप्रुभबो मोनदों जे जोंनि गेजेराव गेलेनायनि गेजेरजोंनो माखासे हयथ' नै थांनाय जितु आसाम पुलिसनि जि मोनसे इन्टारभिउ बेवहाय गोबाङानो पास खालामनो हादोंमोन। बे गेलेनायनि गेजेरजोंनो माने फिजिकेल जितु फिटनेस बे फैदों आरो जों गेलेनायनि गेजेरजोंनो जोंनि गेजेराव जिखिनि समाजारि माखासे एन्टि खामानिफोर बेफोरखौहाय जों फोसाबनायनि मोनसे थांखिजों बे गेमखौ होबाय थानाय जादों। बेखिनिखौ आं फोरमायबाय। बे समावहाय नोंथांमोना जायफोर फाइनाल टीम देरहालांगोन रानार्स आप उइनार्स आप बिथांमोननिसिम मा बान्था बावनाय जागोन? बिथांमोननो खोब माबा मोनसे सामान्य जों बान्था बावगोन बिथांमोननो जे देरहानाय टीमनो जोङो 5000 आरो जेननायनो रानार्स आप टीमनो जोङो 3000 आरो लोगोसे बिदिनो ट्रफि थागोन। जों बे बान्थाखौ माने बिथांमोननि थाखाय जथेस्थ' बा थोजासे बेखौ जों सानाखै, खिन्थु बिथांमोननि भबिष्यतखौ बे गेलेनायनि गेजेरजों दाना होनो हागोन नामा जों बेखौ मोनसे सिन्था खालामनानै जों बे खेलाखौ होबाय थानाय जादों आरो जोङो हयथ' इयुनावबो माखासे हाबाफारि इभेन्ट्सफोरखौ जों लानो सानदों जे बिनि उनावहाय जोङो
आरो जोंनि गेजेराव जितु बड'लेण्ड मार्चार्स ट्रफि बे जानो थांगासिनो जों बेखौ आगष्ट बा सेप्तेम्बर दाननि गेजेराव जों बेखौ खुंफुंगोन दा बे जोबनायनि उनाव जोङो भलिबल मोनसे गेम होनायनि मोनसे सिन्था खालामदों हयथ' जों भलिबलखौ नाइट डे नाइट मोनसे सिन्था खालामनाय जादों दा बेखिनिखौनो फोरमायबाय आं रिजनेल स्पर्ट्स एसोसियेसन जानानै गिबियावनो निउस बड'लेण्ड 24 नायगिरि साफ्रोमनिसिमबो आंनि खुलुमनाय सिबिनायखौ आं बावहरग्रोदों लोगोसे दिनैनि जे बि डिभिजन लिग फुटबल जि बादायलायनाय पानेरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो पानेरि रिजनेल स्पर्ट्स एसोसिएशननि बानजायनायाव साफ्रोमबो नायगिरि आरो गेलेगिरि बिथांमोननिसिमबो आंनि गिबियावनो आं हामलायनायखौ बावहरदों दा बे समाव जितु बि डिभिजन लिग फुटबल जि बादायलायनाय बेखौ जोङो जोंनि पानेरि हालामनि जिखिनि गेलेनो मोजां मोनग्रा जोंनि युथ्सफोर दङ बिथांमोना जाहाथे मोनसे प्लेटफर्म बिथांमोननो नांगौ जायो आरो बे प्लेटफर्मखौनो जोङो दिनै बे गेलेनायनि गेजेरजों बे बादायनायनि गेजेरजों जों होनो नागिरदों जाहाथे गेलेनानै मोजां मोनग्रा जिखिनि जोंनि युथ्सफोर दङ जि लाइमोन बिथांमोन दङ बिथांमोना जाहाथे गेलेनानै साफा मोजां गेलेगिरि जानानै गावनि भबिष्यत दानायजों लोगोसे जोंनि हारि समाज आरो हादोरनि मोनसे जे मुं बेखौ लाखिनो हायो दा बे बेलायाव बेखौनो नोजोर होनानै दिनैनिफ्राय नैबे सिमलिगुरि जे गामिनि गेलेग्रा फोथार बेवहाय मोनसिंसिं जे क्लाब आरो बिरहां क्लाब बेनि गेजेराव जे बादायनाया दिनै गिबि सानाव जादों बेवहाय जोङो मोननै गेम होनाय जागोन दायो मोनसे गेमा सोलिबाय थादों आरो दान्दिसे उनाव मोनसे गेमा सोलिगोन दा थांखिया जोंहा बेनो जोंनि जे ओनसोलनि जिखिनि लाइमोन बिथांमोनखौ जोङो गेलेनायनि बिथिङाव बोरैहाय मोनसे प्लेटफर्म होनानै जौगालांहोनो हायो बेखौनो नोजोर होनानै जितु जे लिग बेखौ होनाय जायो आरो बेनि अनगायैबो जोङो जे बड'लेण्ड मार्टियार्स बिथांमोननि मेम'रियाव बा बिथांमोननि गोसोखांथियावबो जोङो मोनसे बेबायदि गेम होनाय जायो दा बेयो जोंहा सेप्तेम्बर अक्ट'बरसोनि गेजेराव जायो दा बेबायदिनो जोङो मोनफा गेलेनायनि बेबायदि प्लेटफर्मनि गेजेरजों जोंनि लाइमोनफोरखौ जोङो जौगाहोनो थाखाय जोङो नाजानाय जादों